नै लोगोफोर आं नैबे खारौ खान्दाय बिबारखौ ना गोरानजों एवनो नागिरदों। दा बिदिब्ला गोथाव जायोना जाया नायलांदो आंनि संनायखौ। सायनानै लाग्रोनोसै। दा सायबाय दं। बै गेजेरनिखौ गारनांगौ बेखौ। सोरबा सोरबा ओरैनो थावजों गोरानै एवनाबो जायो। आं दा खारैजों संसै ना गोरान होनानै। बेजोंनो आं संगोन बेखौ। बेखौ सुबाय दं आङो। ना गोरानखौ दहाय सुखादोंमोन थेवबाबो एसे आख्लायफिनबावबाय। नै खारौ खान्दायाबो सुखाना लाखाबाय। दा एवनोसै। गोथाव जायोना जाया नायलांबाय थादो लोगोफोर। आं संगोन बे ना गोरानजों खारौ खान्दाय बिबार। दानिया आं बेखौ एवग्रोना लासिगोन। संख्रि हालदै खारैजों एवगोन नालाय पियास होलायासै आङो ओरैनो एवग्रोना लानोसै बेखौ। दानिया आं बेखौ खोबना होथ'सिगोन रुइनाय बायदि आरामनो। बिदिनो खनसे एरफिननोसै आङो। नैबे देना लानायखौ होसिगोन आं। नै बेखौ एसे रं जानायनि। खारैखौ होनोसै आं। खारै होनाय लोगो लोगो गोजा जाबाय। बेखौ दा दसे उनाव रुइबा देफ्लेनानै ना गोरानखौ होसिगोन। ओमफ्राय नै एसे दै होना लासिगोन आङो।
एसे बुरजायानो नायलाय रेबनानै एसेल' जाथारबाय। सुग्रिनाया जाबाय नालाय नाखौ होनोसै ना एवखांना लानायखौ। मानसिफोरा जायोना जाया जों खिन्थु जायो। जोंना खारौ खान्दाय बिबारजों ना गोरानजों एवनाय भाजाया रेडि जाबाय।